साख्रि मावगासिनो दङ दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिसोर गावनि गथ'खौ बर' मिडियामावनो फरायहोआ। गामिनि गोरिब गुन्द्रानि गथ'फोरखौ मा खालामो बर' बिजों फरायनांगौ जोङो बर' बिजों फरायाबा जोंनि हारिया थांना बोसोरफ्रोमबो जोंनि बर' बिजोंनि स्कुलफोरा लासै लासै थैलांगासिनो दङ। नंगौ नोंथांमोना थारैनो थिगखौनो खोनादों जे बोसोरफ्रोमबो जोंनि बर' बिजोंनि जि फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरा लासै लासै जोबस्रांलांगासिनो दङ। बे फरायसालिफोर माने थैनायाव सोरनि गोरोन्थि दंमारो थ' जोङो बे भिडिअनि गेजेरजों गुवारै सावरायगोन आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि जे मतामत बेखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों जनायहरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। जे जोङो निउस नुबाय थायो नङा होमबा सम सम निउस नुयो जोङो जे उमुक डिस्ट्रिक्टनि उमुक एल पि स्कुला थैबाय, उमुक जिल्लानि उमुक माने एम इ स्कुला थैबाय, हाइ स्कुला थैबाय, बेबायदि जोङो निउस नुबाय थायो नङा होमबा। दा बे बर' बिजोंनि स्कुल थैनायाव आसलथे सोरनि गोरोन्थि दंमारो? सरकारनि ना पेरेन्टसनि ना टिचारनि? थ' जों बे मोनथाम बिथिंखौ लानानै जों गुवारै सावरायगोन। आरो जोंनि BTC आव नङा होमबा बर'फोरानो बारा दङ हिसाबै बर' मिडियामनि स्कुलफोरा थांना थानांगौ। बे फरायसालिफोराव माने फरायसाफोरखौ होनांगौ, एडमिसन होनांगौ, नाथाय उल्था नुयो जोङो। जोंनि BTC आवनो माने मा जायो उमुक जिल्लायावनो उमुक एल पि स्कुला थैबाय, उमुक एम इ स्कुला थैबाय, बेबायदिसो जोङो माने निउसखौ नुबाय थायो जोङो नङा होमबा। दा BTC नि बाहेरनि खोथाखौथ' दोनबाय, BTC नि बाहेराव गोबां जिल्लाफोराव दिनै बर' मिडियामा पुरा टटेलि जिर' नङा होमबा, थैजोब्बाय थारमाने स्कुलफोरा। आरो जायनि जाउनाव बे माने जिल्लाफोराव मा खालामो एसामिस मिडियामाव फरायनो गोनां जायो। दा जोंनि BTC नि सायावनो सावरायगोन। आरो नंगौ जोङो एज ए हल जों नायनांगोन जे BTC आवल' थांना थाबा जानाय नङा मिडियामा। आसामनि नङा BTC नि बाहेरनि जिमान जिल्लाफोर दङ आसामाव, बे जिल्लाफोराव बहा बहा माने बर' दङ, बर' मेजरिटि दङ, बेयाव बर' मिडियामनि एल पि स्कुला थानांगोन, बेयाव फरायसाफोरा फरायनो मोननांगोन बर' बिजोंजों नङा होमबा। थ' जोंनि BTC नि खोथाखौल' सानबा जानाय नङा नङा होमबा। दा गुबै बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना मोनसे निउस नुदों जे बे निउसआ जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कबिरआलि हालामनि माने मोनसे फरायसालि। बे फरायसालिनि नामानो जाहैबाय बाथाबारि गुदि फरायसालि। आरो नोंथांमोना बे निउसखौ मैया नुदों नङा होमबा। दा बे स्कुला थैबाय, मानि थाखाय थैखो? फरायसा गैयिनि थाखाय। बेयाव सासेबो फरायसा गैला, जायनि थाखाय बे फरायसालिखौ बन्द' खालामनो गोनां जादों सरकारा। दा सोरनि थाखाय, सोरनि गोरोन्थि बे स्कुल थैनायाव? दा बोसोरफ्रोमबो जुदि बिदिनो माने गंफा गंनै गंब्रै गंबा बिदिनो जुदि बर' बिजोंनि स्कुलफोरा थैलांबाय थायोबा मोनसे समाव बर' बिजोङा मा जागोन? मोनसे समनि माने भबिष्यतआव इयुनाव जोंनि बर' बिजोंनि जि अबस्था बेयो मा जागोन? बियो बर' बिजोङा माने जोबस्रांलांगोन नामा? माने बियो एकदमबारे माने कुइसन मार्क जानानै फैबाय थारमाने बहुत गिदिर कुइसन मार्क बियो। थारैनो माने बर' बिजोंनि जि फरायसालि बे फरायसालिया थैमारगोन नामा, उनाव जोबस्रांलांगोन नामा? गिखांनाय मोनसे फैदों जोंनियाव नङा होमबा। थ' जोङो सांग्रां जानांगोन, बयबो एवेर जानांगोन बिनि सायाव। थ' मोनसे समाव हयथ' बर' बिजोंखौ माने गायसननो थाखाय आन्दलन खालामदोंमोन नङा होमबा। बर' बिजों फरायनांगौ होननानै जोङो आन्दलन खालामदोंमोन, गोबां मुंख्लं जादों नङा होमबा। नाथाय दिनैनि तारिखाव बे बर' बिजोंखौ गायसननांगौ, बर' मिडियाम स्कुल गायसननांगौ होननानै आन्दलन खालामनानै दिनै उल्था मा जायगा दिनैनि बे समाव बर' बिजोंनि जि सरकारि स्कुलफोर दङ बे सरकारि स्कुलफोरा दिनै लासै लासै गंसे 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 मा जालांबाय थादों, बोसोराव थैलांगासिनो दङ। मोनसे समाव मा जाहैगोन बेनो जोंनि मिडियामा लासै लासै जोबस्रांलांगोन। मिडियामा जोबनाय माने मा? सेस जोंनि हारियाबो जोबलांगोन। गाबोन समफोर हारसा रायलायगोन, हारसा मिडियाम फरायगोन नङा होमबा। दा जोंनि गोबां बर' माने मिडियामनि जि फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोराव जायफोरा साख्रि मावगासिनो दङ बिथांमोना गावसोरनि सायावनो भरोसा माने फोथायनाय गैया। गावसोरनि गथ'खौनो बिथांमोना गावनि स्कुलावनो होआ, गावनि मिडियाम माने जि स्कुलाव बिथांमोना साख्रि मावबाय थादों बेथन लागासिनो दङ दिनै हाजार हाजार नङा होमबा। थ' बे फरायसालियावनो बिथांमोना गावनि माने गथ'खौ मा होआ, एडमिसन होआ। बिथांमोना मा खालामो, प्राइभेट स्कुलाव लानो थाङो। मेक्सिमामाथ' मा खालामो, गावनि माने जाय माने बर' बिजोङाव माने साख्रि मावगासिनो दङ दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोराव, बिसोर गावनि गथ'खौ बर' मिडियामावनो फरायहोआ, बिसोरो मा खालामो, इंलिस मिडियामाव फरायहोयो। गोबां बिदिनो नेताफोर दङ, बर' थुनलाइ आफादनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, बे आफादफोरनि लिडारफोरनि गथ'फोरानो दिन तारिखाव बर' मिडियामाव फराया, माने बर' बिजोङाव फरायहोआ। बिथांमोना मा खालामो, प्राइभेट स्कुल, इन्टारनेशनेल स्कुल बेफोराव माने एडमिसन होयो इंलिस मिडियामाव।
बिनि उनाव गामिनि गोरिब गुन्द्रानि गथ'फोरखौ मा खालामो बर' बिजों फरायनांगौ जोङो बर' बिजों फरायाबा जोंनि हारिया थांनानै नङा हेन टेन उमुक तुमुक बेबायदि लेक्सार हैगोन आरो खिन्थु नाथाय गावनि गथ'खौ बिसोरो मा खालामा बर' बिजोङाव होआ बिसोरो मानो होआ आं बे माने सोंथिखौ माने सोंनो लुबैयो बै नेताफोरनिसिम माने जाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि माने बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि माने आफादगिरि नेहाथारि नङा गोबां माबा माबि माने बिबान लाना दङ नाथाय नोंथांमोना मानो नोंथांमोननि जि गथ' बे गथ'खौ मानो बर' बिजोङाव फरायहोआ मा कारननि थाखाय नाथाय नोंथांमोना दिनै गोरिब गुन्द्रानि गामिफोराव फैनानै लेक्सार होयो जे नोंथांमोना बर' बिजोङाव फरायनांगौ गथ'फोरखौ गामियाव लेक्सार होफैगोन नोंथांमोननि गथ'खौ बर' बिजोङाव फरायहो हेन टेन ओरै थोरै जों बर' बिजोङाव फरायनानै गोबां माबा माबि जानो हायो हेन टेन होननानै बुङो नाथाय गावसोरनि गथ'खौ मानो होआ बे आंनि सोंथि दा बे बर' फरायसालिनि जि टिचार फोरोंगिरिफोर दङ बे खोथायाबो थांबाय बिथांमोना माने गावनि सायावनो फोथायनाय गैया बिसोरो माने बेलेग मिडियामाव होयो इंलिश मिडियामाव होयो आसामिस मिडियामाव होयो गोबां बिदिनो फोरोंगिरिफोर दङ जोंनि माने बर' बिजोङाव साख्रि मावनाय खिन्थु दरमाखौ खिन्थु बर' बिजोंनि स्कुलाव मावनानैनो दरमाखौ लागासिनो दङ न'खरा सोलिगासिनो दङ नाथाय गावनि गथ'खौ बिसोरो मा खालामा बर' बिजोङाव फरायहोआ फारसेथिं जोंनि माने ओनसोलफोराव गोबां माने ओनसोलफोराव मा जायो दानिया गोबां माने प्राइभेट स्कुल माने खुलियो गामि भितुरनिफ्राय मा फैयो माने बै स्कुलफोराव माने एडमिसन लाफैयो आरो बै गामिनि एलपि स्कुलफोराव दिनै फरायसा गैयिनि थाखाय बे गामिनि स्कुलफोरा थैलांगासिनो दङ दा बे कुबिरालि हालामनि जि बाथाबारि गुदि फरायसालिया थैबाय सासेबो फरायसा गैयिनि थाखाय बेयाव सब नों आंनिबो गोरोन्थि दङ मानो जोंनि पेरेन्टसफोरा मा खालामा बे सरकारि माने स्कुलाव होआ टिचार गैयिनि थाखाय नंगौ बेयाव सरकारनिबो गोरोन्थि दङ सरकाराबो नांगौ समाव बेयाव थि समाव बेयाव एपइन्टमेन्ट होआ टिचारनि एपइन्टमेन्ट होआ सासेल' टिचारजों बे स्कुला माबोरै थांना थानो माबोरै सोलिगोन बे सासेल' फोरोंगिरिजों जेरावनोखि बबेबा 20 जन 30 जन फरायसा थायो 50 जन थायो बे बोरै सम्भब नङा आरो सरकारि स्कुलनि माने फोरोंगिरिफोरखौ माखासे सरकारि खामानिफोराव बाहायो नै सेन्सास जानोसै बेयावबो बाहायगोन नै इलेक्सन जानोसै बेयावबो बाहायगोन दा बे सासेल' फोरोंगिरिया क्लाससो खालामगोन ना बे सरकारनि खामानिफोरखौ मावहैगोन नङा होमबा दा बे हिसाबै जोंनि पेरेन्टसफोराबो मा खालामा बेयाव टिचारानो गैया सासेल' फोरोंगिरि बोरै गावनि गथ'खौ जेनेबा बोरै माने बै स्कुलाव होनो दा बेबो मोनसे दा ओंखायनो बेयाव सरकारनिबो गोरोन्थि दङ बेयाव नांगौ समाव टिचार एपइन्टमेन्ट खालामा नङा होमबा नांगौ समाव बेयाव फोरोंगिरि होआ जोंहा सासेल' सिंगेल टिचारजों दिनै सोलिगासिनो दङ गोबां स्कुलफोरा बर' बिजोंनि गोबां स्कुलफोरा दिनै सिंगेल टिचारजों सोलिगासिनो दङ बबेबाथ' मा गैया सासेबो टिचारानो गैया बेयाव बिथांमोना मा सानो बे बर' बिजोंनि फरायसालिफ्रा दे बोसोराव गंफा गंनै थैलांगासिनो दङ बेयाव सोरनि गोरोन्थि दंमारो बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बेयाव सरकारनि गोरोन्थि बा सरकारनि गोरोन्थि नंगौ सरकारनि गोरोन्थिया थाखागोन बेयाव नांगौ समाव बेयाव टिचार एपइन्टमेन्ट होआ जायनि थाखाय बेयाव जोंनि माने पेरेन्टसफोराबो माने बिमा बिफायाबो जोंना मा होआ गावनि गथ'खौ बेयाव होआ नङा होमबा बेयाव फोरोंगिरियानो गैयाबा बोरै गावनि गथ'खौ बे एलपि स्कुलाव होनो बोरै होनो नङा होमबा बिनि उनाव जोंनि ओनसोलफोराव गोबां प्राइभेट स्कुल माने ओंखारदों जायनि थाखाय बै गामि सिंनि नङा होमबा बे गामि सिंनि माने फरायसाफोरा दिनै बै स्कुलाव फरायला टाउनाव फैनोसै प्राइभेट स्कुलाव एडमिसन हैनोसै जायनि थाखाय बे गामिनि माने एलपि स्कुलफोरा लासै लासै थैलांगासिनो दङ नङा होमबा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों जनायहरबानो जाबाय।